थाव खरसायानो बारा थाङो नाङा आंनो गोजाननि हिन्जाव आंनो नाङा गामि गुदिनानो मोजांसिनखा बारि खनानि मैद्रुआनो लाहाय भिटामिन सि दे बयबो दै खेबसे आखाइ खबनानै हो बयबो बरिया बरिया सेंग्राफोर दे एसे रंजायोबा मोजां मोनगौमोन सेंग्राफोर क'क्राझार अदालगुरि चिराङाव थांनांलाया क'क्राझार अदालगुरि चिराङाव थांनांलाया जोंहानि खाथिनि गामियावनोबा नायब्लाबो नायख'नो हायै दङ जोंहानि खाथिनि गामियावनोबा नायबाबो नायख'नो हायै दङ क'क्राझार अदालगुरि चिराङाव थांनांलाया बारा गोजाननि हिन्जाव लाजाया थाव खरसायावनो बारा थाङो नाङा आंनो गोजाननि हिन्जाव आंनो नाङा बारा गोजाननि हिन्जाव लाजाया थाव खरसायावनो बांद्राय थाङो नाङा आंनो गोजाननि हिन्जाव आंनो नाङा गामि गुदिनानो मोजांसिनखा बारि खनानि मैद्रुआनो लाहाय भिटामिन सिन गामि गुदिनानो मोजांसिनखा बारि खनानि मैद्रुआनो लाहाय भिटामिन सिन क'क्राझार अदालगुरि चिराङाव थांनांलाया मालाय सिख्ला बायदि नंखाथारा आं फसायनाय सिखोलाया मालाय सिख्ला बायदि नंखाथारा आं फसायनाय सिखोलाया आइ आफायाबो फसायखागोन बे खेबसे न'आव देखायबोला जोंहानि खाथिनि सिख्लाफोरजोंलाय रावबो हाखाया जोंहानि खाथिनि सिख्लाफोरजोंलाय रावबो हाखाया क'क्राझार अदालगुरि चिराङाव थांनांलाया जोंहानि खाथिनि गामियावनोबा नायबाबो नायख'नो हायै दङ जोंहानि खाथिनि गामियावनोबा नायबाबो नायख'नो हायै दङ क'क्राझार अदालगुरि चिराङाव थांनांलाया थेंक इउ भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों।